दिल्ली आरो गुवाहाटीयाव थांनो गोनां जाया बे कचिंफोरखौ स्टेट सार्भिस एन्ड सेन्ट्रेल सार्भिसनि थाखाय बिटिसिआवनो कचिं सेन्टारखौ लाबोजोबनो नागिरदों हाग्रामा महिलारी सारा आरो बिटिसि सरकारनि गेजेरजों बेयाव फ्री अफ कस्ट मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा कचिं होजोबगोन Oh my God! Wow! उदालगुरि डिस्ट्रिक्टआव उदालगुरि टाउनावहाय रिवन सारा बिगा बिगा हा बायदि दङ उदालगुरियाव बुंनो थाङोब्ला सबसे लेन्डलर्ड बुंनो थाङोब्ला रिवन सार दैमारियानो जागोन खुलुमबाय रायजोफोर आरोबाव बिथांखिल' इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर नोंथांमोना सिगाङाव आन्दाज मोनखाबाय दिनै आं सोरनि भिडिअखौ लानानै सावरायनो सानदों गिबियाव नोंथांमोना ओरैहाय कास्टम बसुमतारी बिथांनि भिडिअखौ नायनानै लादो आरो बिथाङा बे भिडिअआवहाय मा बाथ्रा बुंदों आं ससे नोंथांमोनाहाय दिन्थिनानै होगोन मानोना भिडिअखौ आं नायजोबखाबाय बेनिखायनो आं बिथांनि माखासे रावखौहाय ससेल' दिन्थिनानै होनाय जागोन नोंथांमोना खोनासं बिथाङा मा बुंदों जोंनो बिथाङा फोरमायदों एबार बिपिएफआ बिटिसिआव सरकार दानायनि उनाव बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय युथ एमप्लयमेन्टनि थाखाय 100 कोटी फान्ड बिथाङा लाबोनो नागिरदों बोसोरसेयाव 100 कोटी फान्ड अनलि सेंग्रा सिख्लानि थाखाय गुबुन गुबुन आयदानि थाखायबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा गोबां स्किम लादों नाथाय आं दिनै सावरायनो नागिरदों अनलि बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा बुंदों जे एबार बिपिएफआ सरकार फैखांनायनि उनाव 100 crores फर बिटिसि युथ एमप्लयमेन्ट जे जों बिटिसिनि सेंग्रा सिख्लाखौ साख्रि मोनहोनाय लोगोसे गावनि आथिङाव गसंनानै मानसि जानो थाखाय हाग्रामा महिलारी सारा आसनि लादों वाह बेसेबां इन्टारेस्टिं बिपिएफ पार्टीनि थांखि रायजोफोर बिपिएफ पार्टीनि बेफोरबायदि बुंनाय रावा हाग्रामा महिलारी सारनिया एक्सपायर जाजोब्बाय रायजोफोर 17 बोसोरावहाय बेबायदि 100 कोटी थाखाखौहाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जेबो साननो रोङाखैमोन नाथाय सरकार बायनायनि उनावसो जेब्लानाखि सरकारा बायबाय दायो बोलो मोना जाबाय दासो रायजो राजाफोरखौहाय मोखां सुफ्लानानैहाय बाथ्रा बुंनायाव रायजो राजाफ्रा रावबो गनायनाय नङा आरो बिपिएफ पार्टीया बे खामानिखौ मावखानायबो नङा जेरावहाय गारबोनाय बेसेबांबा बोसोरावहाय बिथांमोना गाव गावनि धोन सम्पति बुथुमनायावल'सो बिजिमोन दा बेनिखायनो कास्टम बसुमतारी नोंथांनि बे बुंनाय रावा जेबो खामानि होनाय नङा नायलांबाय था नोंथांमोना दानिया रायजोफोर जोङो नैबे भिडिअनि सायावहाय माखासे बाथ्रा सावरायनोसै थारैनो ससियेल मिडियायावहाय साफ्रोमबो नुखाबाय बिथांनि भिडिअखौहाय जायनि मुङा लावदुम होननानै जोङो सिनायनो मोनो आरो बिहा गोदान नाम दङ दा बे लावदुम बिथाङा बिजेपि पार्टीयावहाय जइन जानायखौ जोङो माखासे दान सिगां नुखादोंमोन नाथाय आं दिनै मानो बे भिडिअखौहाय लाबोनाय जादों आरे भाई नोंसोरो गाव गावनि आसिखौहाय फानबाय आरोबाव हारिनि सिनाके आइडेन्टिटी नैबे आर'नाइखौ मानो फाननो नागिरबावखो नोंसोरथ' गोरों गोरा एजुकेटेड मानसि नाथाय बे आर'नाइयावहाय गोसोम दाग होयोब्ला मा जागोन बेखौहाय एसेथ' मिथिथारनांगौमोन आरो बिनानाव गेमस्रियाबोथ' मिथिनांगौमोन बेबायदि खालामोब्ला मा जागोन दिनै जों बयबो मिथिगौ सारा आसामनि मानसिल' नङा सारा पृथिबियावनो दिनैनि समावहाय नैबे आर'नाइखौहाय मोनसे ट्राइबेल हारि बड' पिपल्सनि होननानैहाय आइडेन्टिटी होननानैहाय सिनायनो हायो रायजोफोर नाथाय बेबायदि जुदि मोनसे आर'नाइयावनो बायदि रोखोमनि बिबार आखिनानैहाय साजायनो साननोब्ला बे माब्लाबो जानाय नङा जेरै दं बिदिनो खालाम
खालारा जिखिजा खालारानो जाथों नाथाय बेनि सायावहाय बायदिसिना पलिटिक्सनि सिम्बल होनानैहाय माब्लाबाबो मान बावनो दासा हयथ' सानदोंमोन जानो हागौ गेमस्रि आरो लावदुम बिथांमोना बेबायदि पलिटिक्सनि सावगारिखौ आखिनानै होयोब्ला 5 crore जायगायावहाय 10 crore मोनगोन होननानैहाय सानदोंमोन जानो हागौ दिनैहाय नोंथांमोननि मान सन्मान लानो हास्थायनायनि थाखायनो मोनसे हारिनि मान सन्माना थेर बेथेर हाथफ्ला जालांजोबगोन बेखौहाय सिन्था खालामनाया मोजां रायजोफोर दा रायजो राजाफ्रासो मा सानदों आङो मोजां मोनखायाखै आङो नायनानैहाय गोसोआवहाय आं सानखांनाय फैखादों माब्रै बेफोरबायदि खामानि मावनो हाखो मानो बेबायदि गोरोन्थि मावखो जेरावहाय बे पद्म बिबारा मोनसे नेशनेल पार्टीनि सिम्बल सारा मुलुगावनो मिथिगौ बेयो बीजेपी पार्टी होननानैहाय बे बिबारखौ नुनाय लोगो लोगोनो बेखौहाय नेशनेल पार्टीनि मोनसे पलिटिकल पार्टी होननानै मिथिगौ अब्ला मानो नैबे आर'नाइखौहाय जोंनि बर' हारिनि आर'नाइखौहाय मोनसे पलिटिकल पार्टीजोंहाय सरजाबनानैहाय मान बावनांगौ जाखो बेथ' जोबोद गाज्रि जादों रायजोफोर जोंनिल' नङा दे रायजोफोर गुबुन गुबुन जाथिनि जुदि बेबायदि मान बावग्रा माखासे जिफोरखौहाय जुदि बेयावहाय माबा मोनसे गोसोम दागि होयोब्ला लोगो लोगो बिसोरो सोमावसारगोन जोंनि साखाथि उसुंसे रायजो जाग्रा आसामिसफोरनि जुदि बिहु साद्रियावहाय नोङो सोरनिबा पार्टीनि माबा मोनसे सिम्बल होयोब्ला अब्लानो बिसोरो दानो दावराव खालामगोन बेखौहाय सिन्था खालाम गेमस्रि बिनानाव आरो लावदुम नोंथांमोना गावसिनि धोन सम्पति बुथुमनायनि बेलायावहाय हारिनि मान सन्मानखौहाय हाजों मेलायहोनो दासान हाब नोंसोरो गाव गावनि आसिखौ फाननानै क्रर क्रर रां बुथुमनानै ला बेयाव आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय हारिनि जे सिनाखि जाय हारिया दिनैहाय GI टेग मोननाय मोनसे आइडेन्टिटि जाखाबाय दा बेखौहाय मिथिसेयावबो मानो बेफोरबायदि गोसोम दाग फुननानै होनांगौ जायो बेसो जादों मेन दायनिगिरिया दिनै रायजो राजा आरो माहारियारि आफाद आबसुनि दैदेनगिरि आरो UPPL पार्टीनि मावथिफ्रा मा बुंनो सानो बिसोरनि सायावहाय कमेन्टआवहाय फोरमायहरनो हागोन आरो नोंथांमोनाबो माखासे बाथ्राफोरखौहाय बुंनो हागोन दिनै आंनि नोजोरावहाय बिनि सायावहाय गोख्रों एक्शन लानांगौ निमाहा बिनांगौ बिसोरो नङाब्ला माब्लाबाबो गनायथावना नङा आरो बिसोरखौहाय UPPL पार्टीजोंहाय ज' जाखागोन होननानैहाय साननानै थानानै लाब गैया बेल' नङा रायजोफोर बे बिबारखौल' नोंसोर नुदों आरो बे गोजायाव मानो UPPL लिरबावनाय सोर थोननाय बेबायदि खामानि मावनोहाय सोरनि खामानि हयथ' गेमस्रि दैमारिया लिराखैबो जानो हागौ गेमस्रि दैमारिया बेबायदि सुखाङाखैबो जानो हागौ सोरखौबा थोननानैबो सुखांहोदों जानो हागौ नाथाय थिनग्राया सोर मानो बेबायदि गोरोन्थि मावनांगौ ना मा बुङो रायजो राजाफोर ना नोंथांमोना मोजां मोनदों नामा बिनि सायावहाय दा आंखौ बुंगोन नोंसिनि UPPLआसो बेबायदि खामानि मावो होननानैहाय आं पार्टीजों सोमोन्दो गैया रायजोफोर आङो खामानि मावग्रा मानसिखौसो सायख'यो जायहा मोजां खामानि मावो बेखौसो आङो सापर्ट खालामो आङो पार्टीजों लोब्बा गैया मोजां गाज्रिखौ नायनानैसो आङो बाथ्रा बुङो अब्ला रायजोफोर नोंथांमोनाबो नुखाबाय बिनि सायावहाय नोंथांमोना मा बुङो नोंथांमोननि सायावसै बियो दानिया फैदो जों खोनासंनोसै रायजोफोर उदालगुरि जिल्लानि बेसेबांबा गोबाव बोसोरनि MLA जानाय 17 बोसोर MLA जानाय रिहन दैमारि सारनि सायावहाय सासे UPPL पार्टीनि मावथिया मा बुंदों नोंथांमोना एसे खोनासं नोंथाङा 20 बोसोर MLA जानायनि सिगां नोंथाङा सासे काट बेपारिमोन थेवब्लाबो दायो आं नुनो मोनदों नोंथांनि माबाखौ माने डिजिग्नेशनखौ नोंथाङा धन आरजिनायसो एवार्ड मोननो नोंथाङा समायो आरो बिनि बादै जेबो समाया आं बेखौ बुंबावनो नागिरदों UPPL सरकार फैनाय लोगो लोगोनो
बा प्रमद बर' सरकार फैनाय लोगो लोगोनो एपिसिफोरनो फार्मार प्रडिउसार कम्पानि जायखौ ससाइटि बुङो बिथांमोननो जोङो 2 लाख करि जों होनो हादों आरो नोंथांनि हाग्रामा सरकार बिपिएफ सरकारनि समाव नोंथांमोना एपिसि बा फार्मार प्रडिउसार कम्पानि नोंथांमोना खै लाख रां होनो हादों आं बेखौ नोंथांमोननिसिम बुङो आरो जोङो प्रमद बर' सरकारनि सार फैनाय लोगो लोगोनो जोंनि जे जायफोर आबादारिफोर मोजां आइजो आबादारिफोरनो जोङो बिना फैसा लाया लाफानो जे पार्टिखौ नाया लाफानो जोङो फ्रि अफ कस्टआव होनो हादों दानि जुगाव आथिखालाव महिलाफोराबो समानै हौवाफोरजों समानै आबाद मावनो हायो किन्तु नोंथांमोननि समावहाय रावबो आइजोनो नोंथांमोना ट्रेक्टर होनायखौ जों नुनो मोनाखै आरो जोङो एपिसिनो गोबां ट्रेक्टर होदों नोंथांमोना नायगौबा बुंनो हायो जोंहा गासै 12टा एपिसिनो जों होनाय जाबाय कमप्लिट बेखौ जुदि आं फैसा लादोंब्ला जों फैसा लादोंबा नोंथांनो आं फोरमान होनो हागोन बबे एपिसिनिफ्राय जोङो होदों नोंथांनो जों फोरमान होनो हागोन आं बेखौ बुंबावनो गोसो खालामबावदों जे जोङो बे बावैसोनि गेजेरावहाय प्रमद बर' सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय आरो गुबुन सारनि दैदेननायावहाय जों एपिसिफोरनो 35टा एपिसिनो 30 निफ्राय 35 लाख थाखा रां होनो थांगासिनो दङ किन्तु नोंथांमोननि आमोलाव 17 बोसोर सरकार खुंनायाव आरो नोंथाङा 20 बोसोर एमएलए जानायावहाय रावबो एपिसिनो नोंथांमोना थाइसे थाखा रां होनो हानायखौ जों नुनो मोनाखै जुदि नोंथाङा होनो हादोंब्ला आंनो नोङो 20 बोसोरनि आमोलावहाय होनो हादोंबा आंनो नोंथाङा रेकर्ड देखाना आंनो होनांगोन आरो आंनो फिन बुंफोरनायखौ आंनो होनांगौ आं बेखौ नोंथांखौ डिमान्ड खालामो निश्चय भिडिअआ गोलावमोन नाथाय आं शर्ट भिडिअ नोंथांमोननो फोरमान होनो थाखाय बेखेवनानै होनाय जाबाय दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायजोबदोंबो जानो हागौ नाथाय बे भिडिअआवहाय जे बिथाङा बुंदों रिहन दैमारि सारनि सायावहाय एकदमबारे एला गोदान गासैखौबो बुफ्रुजोबनानै होदों थारैनो थार बाथ्राया रिहन दैमारि सारमोनना बै समावहाय गावनि धोन सम्पति बुथुमनायावसो बिजिमोन बिथांमोना गावबागावनो गिदिर साहा बागान बानायनानै लादों गिदिर बागान बानायनानैहाय हा हु बायथुमनानै लादों धोन सम्पति बुथुमदों 17 बोसोरनि गेजेरावहाय दा आरो मा नांबावगौ रानज्लायनानै जादो नोंसोरनो थोखाबाय गुबुननोबो खाबु होदो बे बाथ्राखौ थारखौनो बुंदों बिथाङाबो बेयाव मा गोरोन्थि दङ दिनै नोंथांमोना गावबागावनो 500-600 बिगा 500,000 बिगा हा लानानैहाय साहा बागानल' बानायालासिनो माखासे बिटिसिनि रांखौहाय स्किमनि थ्रुयैहाय रायजो राजाफोरनोहाय थाइसे थाइनै रानसारनानैहाय माबा मोनसे मोजां खामानि मावनानै होयोमोनब्ला बे साबसिन जायामोन रायजोफोर दा बिथांमोननि 500,000 बिगा हानि साहा बागाना रायजो राजानि थाखाय माबा इनकाम खालामदों नामा रायजो राजाया बेयावहाय माबा मोनसे मोनदेरनाय मोनदों नामा आंनि नोजोरावथ' नङा मोनाखै दा बेफोरनि अनगायै बबेयावबा मोनसे गभर्नमेन्ट साख्रिनि थाखाय बा गभर्नमेन्ट जबनि थाखाय माबा मोनसे इन्डास्ट्रिथ' गायसननानै होमोन पार्टी हिसाबै एसेबां बोसोर सरकार सालायबाय हिसाबै मोनसे एकर्ड खालामदों हिसाबै नोंथांमोना मोनसे इन्डास्ट्रिथ' गायसनमोन नाथाय हाग्रामा महिलारि सारखौनो बुं रिहन दैमारि सारखौनो बुं प्रमेला रानी ब्रह्मखौनो बुं आरो गुबुन बिपिएफ पार्टीनि मावथिफोरखौनो बुं बिसोरो गासैबो रायजो राजाफोरखौ नोजोर होआलासे गावबा गावनि थाखायल' उदै सुफुंनोहाय धोन सम्पति खामायनानै लानायाव रायजो राजाफ्रा साफ्रोमबो गोरिब गुन्द्रा जानो गोनां जादों नाथाय दिनै जाखिनि बिपिएफ पार्टीखौ मोजां मोनदों बिसोरो बै समावहाय बेदर सेरसे 500 थाखा कम्बल सिखा रुवा बेखौ मोनदोंमोन नाथाय दिनैनि समावथ' बेखौ होआ बेनिखायनो बिसोरो बिपिएफ पार्टीखौ सापर्ट खालामदों जाहाथे बेबायदिनो बेदर सेरसे अमा बेदर सेरसे सिखा रुवा कम्बल बेफोरबायदि मोनगोन साननानैहाय बिसोरो बिपिएफ पार्टीखौ सापर्ट खालामदों नाथाय आं सिदा बुंदों रायजोफोर आंनि गोसोआ एकदमबारे सिदा खोथा बुङो आङो जाय बाथ्राखौहाय कास्टम बसुमतारिया बुंबाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय फैबाय थानाय समाव बिपिएफ पार्टीया देरहायोब्ला 100 कोटी थाखा रां स्किम बानायनानै होनो होननानैहाय बे सिमाङा सिमाङैनो थागोन बाथ्रायाबो बाथ्रायैनो थागोन माब्लाबाबो साक्सेसफुल जानाय नङा नोंथांमोना स्टाडि खालामनानै बिजिरनानै नायनाया मोजां
अब्ला रायजोफोर भिडिअआ बेसिकलियानोमोन सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायब्ला गावबा गाव सुरायनानै लाब्लानो जाबाय गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि